इलेक्शना कुनु कम्प्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार पियरलि BPF सापर्टार जोङो बिराद मोजाङै सावरायदों हा दंखायो नोंथांमोना फरायसायाव दाथां दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों किन्तु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन आंना स्पष्ट प्रमाण दङ बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिबाजन खालामखो थाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों आङो सारनिसिम आखाइ खबजबनानै आं आर'ज गाबो आङो गामिनि जानानै दिनै 6 बोसोर आं भुगिनांनानै दिनै आङो बावहाय 40 बोसोर जाबाय लावख्रिगुरियाव आरो बै दखल खालामनाय हाखौ जोङो 30-35 जोङो दखल खालामनानै दोनबोदों नङामोनबा गुबुन हारिफोरा बाहाय बासाबोजोबसिगौमोन बे हिसाबै थांनाय सरखारफोराव जेरैबायदि जोङो सोलिबोदों बे समाव जोङो आबाद मावनानै जाबोदोंमोन नाथाय दिनै जोङो नुबाय बेवहाय थाहैनायनि खाथिराव बाहाय सोरनिबा लिंक दं होननायाव जों दुखु मोननानै दिनै जोङो आर'ज गाबनो गोनां जादों सारमोन अननानै प्लिज काइन्डलि जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन आंजों बा जोंजों बाहाय जेसेबां सापर्ट दंमोन बाहाय जेसेबां रिलिफ 22 घर थाहैदोंमोन बाहाय ट्रेक्टराव बहद होग्राबो दं नांगोलाव बहद होग्राबो दं जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानाय दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन नङा होमबा रायजोफोर दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो हाबाय 6 बोसोर जाबाय जोङो दिनै 40 बोसोर जाबाय बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों जोंखौ मानो फार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिबाजन खालामखो सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइ खबजबै आर'ज खालामो दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ सोरबा BPFनाव थानो हागौ बेबायदि खोथाखौ मालाबाबो दा बुं हाय बर' फिसाफोर जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मादैमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहल होनायखौ दिनै नाय साननानै नाय बे आब'मोन बायदिया बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहद होदोंमोन सारनो साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो आरो नाय साननानै नाय नैबे फंबायखौ दिनै हमना लांदों स'निफ्राय हमना लाङाखै मैया इलेक्सन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै लामायाव लोगो मोननानै हमना लांदों हमना लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव FRAनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव BTC जादोंमोन बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन नाथाय जोङो बेसेबां हा दं सोरनावबा 8 बिगा सोरनावबा 3 बिगा 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय बाला अन्थाइ जाजोब्बाय अब्लाबो जोङो टेक्स हरो जोङो बे हानि नामाव खाजोना हरोना हरा हरजोबो बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो EM सारमोननिसिम आर'ज गाबो
बयनिसिमबो आं बर' फिसाफोरनिसिम आर'ज गाबगोन गामि जानानै जोंनाव गासिबो जाम्बा जाम्बि आं एसे बुंनो गोरों हिसाबै आं दिनै बुंबाय आंनिसिमबो आं दुखु मोनगोन। इयान फेरेंगा बसुमतारी बिथां बुंनाय बायदि खाम्फा बरगयारी बिथाङा जे नोंथांमोनखौ मदद खालामहादों नामा? खाम्फा बरगयारिया दिनै जोंनि बे जायगायाव फैनानै जेबो सुबिदा लाफैनो हाया। बिथाङा जि जेननानै थाबाय जेबो सहाय होफैनो हायाखै। थेवब्लाबो जेननाय हिसाबै बिथाङा गाव फैयाखैब्लाबो पार्टि हिसाबै सासे सानै मानसिफ्रा फैनानै एसे एनै जोंनो रेसन होफैदों, सहाय होफैदों बेल'। खिन्थु खाम्फा बरगयारी जे जोंखौ बाव थाहै बिदि रबार बागान गाय होननानै बुंदों, बियो नेभार, बे माब्लाबाबो जानो हाया। जोंखौ बुंफैयाखै, नंगौना नङा रायजो? जोंखौ बुंफैयाखै, जोंखौ रावबो थानो थिनफैयाखै। जोंनो गोसो जानानै जोंनाव रावबो लिडार गैया होननानै जों रायजोआनो डिसिसन लानानै जोंखौ गावबुराया लांदों, जोंखौ लिंलांदों। मेम्बार बिथांमोनहा गावबुरा बिथांमोनहा मिटिं जानानै डिसिसन मथे जों ज'यै थांदोंमोन। माखासेफ्रा ओरै फैबाय, सिरि फैबाय। जों थासोमनो गोनां जाबाय, जायहा बाहाय लोमसावजोबजाबाय बिथांमोना थाजोबनो गोनां जादों बे हिसाबै आरो।